खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजिब बसुमतारी थामथि खोलोबनि बिसायख'थिनि सिगां सरकारि बिथिंनिफ्राय फोसावबाय 144 धारा थामहिनबा सेक्सन 44 धारा नोंथांमोना मिथिगौदि रायजोआव थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया फैगौ 7 मे खालारनिफ्राय आरो गेजेराव सानसेल' दंसै नाथाय बेनि सिगांनो जिल्ला बेंगिरिनिफ्राय गोख्रों थांखि लानाय जादों आरो बे नेमखान्थिखौ खालामनानै होदों बङाइगाव जिल्लायाव बे समाव फिन फोरमायबावोदि बङाइगाव जिल्लानि थाखाय मोनथिनो गोनांथार खौरां बङाइगाव जिल्लायाव जिल्ला खुंथायनिफ्राय सेक्सन 144 धारा फोसावनाय जाबाय आरो बे नेमखान्थि बायदियैनो जायखिजाया राजहुआ एबा रायजोआरि ओनसोलफोराव सा 5निख्रुइ बांसिन थुबुर जानो हानाय नंलिया जायखिजाया सुबुं गौमा एबा जायखिजाया रेलि लानो हानाय नङा बाहायनो हानाय नङा जायखिजाया लाउड स्पिकार एबा जायखिजाया दावराव दावसि लोगोआव लानानै बेरायनो हानाय नङा जायखिजाया हाथियार एबा आइजें आइला बिसायख'थिनि जायखिजाया फोसावथाय बेनार पस्टार वाल केम्पिं आरो फोसाव बिलाइखौ फोसावनो हानाय नंलिया जायखिजाया दोलोआनो भट बेंखननि 200 मिटारनि सिङाव बुथ मावख' बानायनो हानाय नङा नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलियाब्ला बेनि सायाव आयेन बायदियै गोख्रों राहा लानाय जागोन आरो बे समाव बङाइगाव जिल्लानि थाखाय जिल्ला खुंथायनिफ्राय सेक्सन 144 धारा फोसावनाय जाबाय आरो बेजों लोगोसे गोबां मानि आयेनखौ खानानै होफानाय जादों आरो बे नेमखान्थि बायदियै जायखिजाया राजहुआ ओनसोल एबा रायजोआरि ओनसोलाव सा 5निख्रुइ बांसिन थुबुर जानो हानाय नङा जायखिजाया सुबुं गौमा एबा जायखिजाया रेलि लानो हानाय नंला बाहायनो हानाय नङा जायखिजाया लाउड स्पिकार एबा जायखिजाया दामजु आगजुफोरखौ बे समाव बाहायनो हानाय नंलिया लोगोआव लानानै बेरायनो हानाय नङा जायखिजाया हाथियार एबा आइजें आइलाफोरखौ बिसायख'थिनि जायखिजाया फोसावथाय बेनार पस्टार वाल केम्पिं आरो फोसाव बिलाइफोरखौबो फोसावनो हानाय नङा जायखिजाया दोलोआनो भट बेंखननि 200 मिटारनि सिङाव बुथ मावख' बानायनो हानाय नङा नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलियाब्ला बेनि सायाव गोख्रों एबा आयेन बायदि गोख्रों राहा लानाय जागोनखौ बे समाव मिथिहोनाय जादों एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव Experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by the थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन